सागर बसुमतारीखौ 1 नं गसाइगाव विधानसभा बियाबनिफ्राय बिपिएफ दोलोनि बिजाथि महरै हास्थायदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा। फैगौ 2026 मायथाइनि विधानसभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोनिफ्राय गसाइगाव ओनसोलनि बयजोंबो मिथिजानाय फालांगिरि सागर बसुमतारीखौ 1 नं गसाइगाव विधानसभा बियाबनिफ्राय बिजाथि महरै हास्थायदों गोबां रायजो राजाफ्रा। रायजो राजाफोरनि जानानै खामानि मावबोबाय थानायखौ नुनानै आरो उननि समावबो रायजो राजाफोरनि खामानि मावगोनखौ मिजिंथिनानै सागर बसुमतारीखौ बिसायख'थियाव बाहागो लाहोनो थांखिजों गसाइगाव बियाबनि सिङाव थानाय गोबां गामिफोराव मेल खुंबोदों बिपिएफ दोलोनि माखासे मावथिफोरा। बेबायदिनो दिनैबो गलादाङि मागथाइगाव गामिफोराव रायजो राजाफोरखौ लानानै सावराय मेल खुंफुंनायखौ नुनो मोननाय जायो। गिबियावनो आङो नोंथांमोननि चेनेलखौ आङो खुलुमनाय थाबाय। दा जोङो गामि गामि मबिलाइज खालामदों। मबिलाइजनि फार्स्ट खारनानो जादों दानि फैगौ 2026नि इलेक्सनाव 1 नम्बर गसाइगाव समस्थियाव जेन' जोङो सागर बसुमतारीनि थाखाय जोङो माबादों जों बिथांखौ हास्थायदों। मानोना बिथाङा सिगांबो बहुद समाजनि खामानि मावबोदों आरो उनावबो बिथाङा बे समाजनि खामानिखौ मोजाङै मावलांगोन होननानै जों मिजिंथिनो जायनि थाखाय जोङो गसाइगाव समस्थिनि थाखाय बिथांखौ जोङो थिखनि थाखाय जोङो बिथांखौ हास्थायदों आरो बिथाङा मोननांगौ होननानै जोङो साफ्रोमबो गामिनि रायजो राजाफ्रा बिथांखौ हास्थायदों। बिपिएफ दोलोनिफ्राय हास्थायदों। बिथांमोना बुरजा दिमान्दार थानो हागौ, नाथाय जोङो दस्राखौ माब्लाबो रायजो राजाफ्रा बांसिन बिथां सागर बसुमतारीखौनो नै दानि बे बिजाथिनि थाखाय बिथांखौ बयबो गामिनि मानसि माने रायजो राजाफ्रानो हास्थायदों। बेनो आंनि फंनैसो बुंनाय।